निउस चेनेलसिम मिडियानिसिम दा आङो मंगलाजरा प्राइमारिनि जेनेरेल सेक्रेटारि मनज कुमार ब्रह्मगिरि आंनि मुङा। दा मैयाहाय जोंनि नैबे मंगलाजरा प्राइमारियाव मोनसे इउपिपिएलनि प्रग्राम जानानै थांदों। बे प्रग्रामाव आं मिथिनाय मथेबा मिडियानिफ्राय नुनाय बायदिब्ला जोंनि प्राइमारिनिफ्राय सासे भाइस प्रेसिडेन्ट होननानै गावखौनो सिनायथि लानानै बियो इउपिपिएल हान्जायाव जइन लाहैदों एबा बिसोरनि आर'नाइ गानहैदों। दा बेथ' जोबोद सोंखारिजाथाव। बेथ' जेब्लाबो जानो हाया। बिथाङा जोंनि नैबे मंगलाजरा प्राइमारि कमिटियाव माब्लाबाबो मुंबो गैया। नैबे आं थासान्दि नैबे खाथायावबो आङो दिनैहाय 2005निफ्रायनो आङो बेयाव सेक्रेटारि दङ। बेनिफ्राय बिनि समनिफ्राय बिनि मुंबो गैया, जेबो गैया। बे जेब्लाबो जानो हाया। बे आं गनायनो हाया बेखौ। बे सोंखारिजाथाव, लाजिनांथाव खोथा बियो। दा बिथाङा मा साननानै बिदि जोंनि नैबे बिपिएफ हान्जाखौ, मंगलाजरा बिपिएफ हान्जाखौ मानो फानहैनो नागिरखो? आं बेखौसो दुखु फोरमायनो सानो आरो बे मिडियानि गेजेरजों। मा गैया। आङो होनखाबाय दानिबो बारे बारेनो, बेयो खाथायाव थानांगोन ना नोंहा? नैबे रेजिस्टार प्रसिडिं खाथायाव थानांगोन। होमबासो बेयो जागोन। बेथ' आगोलाव ओरैनो बे थांनाय इलेक्सन थांनाय बाराव जाहा मोनथा ओरैनो फैलाबायनानै बे ओरैनो साहा रानफैलाबायोमोन। ओमफ्राय जोंनि माबायाव प्राइमारियाव फैनानै ओमफ्राय ओंखाम रानलाबायोमोन, बेफोर दै रानफैलाबायोमोन, बेल'नो। बिनि बागै बेहा जेबो गैया। बेहा जेबो कन्ट्रिबिउसन गैया बे प्राइमारियाव। ओमफ्राय माबाबो गैया, पर्टफलिय'बो गैया बेहा। दा आंनि खोथा बुंनाया बेनो। दा आगोलावहाय एबसुनि वार्कारखामोन। बेथ' नंगौ, 100% नंगौ, बियो एबसुनि वार्कारमोन। बिनि उनाव जेबो गैया। जोंहा बिथां थांनायाव जेबो खहा गैया। जोंनि प्राइमारियाव बा बे एलेखायावनो, बे जोंनि क'क्राझार एलेखायावनो जोंहा जेबो खथि गैया बिथां थांनायाव। बेखौ बुंनो थाङोबाथ' जोबोद दुखुनांथाव खोथा। बेफोर खोथाखौ बोरैहाय बिदि बांसावो? जों मिथिनाय मथेबा जोंथ' बे जायगानि हिसाबै, जेनेबा मंगलाजरा प्राइमारि हिसाबै जों मानसिनि पिकचारखौ नुबानो मिथिखायो बिपिएफआ सोर, इउपिपिएलआ सोर। दा आं मिथिनाय मथेब्ला, जों पिकचार नुनाय मथेबा बिसोरो गावजों गावसो हाबलाय ओंखारलाय खालामगासिनो दङ। बेफोरबायदिसो बे घटनाया। बे बिपिएफनि बे सासेल'नो गावखौ भाइस प्रेसिडेन्ट होननानै मुं लानानै बेयाव हाबहैदों, बेल'नो। दा फैगोन नैबे जोंनि बिसायख'थियाव, बिटिसि बिसायख'थियाव जोंनि नैबे बिपिएफ हान्जाया जोंनि मंगलाजरानिल' नङा, बे इन्टायार पर्बतजरायावनो जों साखा फारा जानानै दंखायो। ओमफ्राय बेयो 100%, 100आव 100खा। बेखौ बयबो जाथि गियाथि धर्मनि बेसेसे, जोंनि हारिल' नङा, बर'ल' नङा, बे गासिबो बे बिपिएफ माबाफ्रानो, मुस्लिम हक, सावथाल हक, सोरबा नेपालि हक, एकदम थाग थियारि जानानै दंखायो। बे 100%खा बियो। 100% बे देरहागोन कि देरहागोन बेखौ आङो दिनैहाय मंगलाजरानि प्राइमारिनि सेक्रेटारि जानानैबाबो जानजि खानानै होननो हागौ आं बेखौ। आंनि मुङा अरुन ब्रह्म आरो आङो पर्बतजरा इउथ डिस्ट्रिक्ट इउथनि लेङाइ आफादगिरि। दा मैया जे इएम फेरेंगा बसुमतारिया जोंनि मंगलाजरायाव फैनानै गाज्रि रावजों सोंखारिलांनायखौ जोङो मंगलाजरा प्राइमारि बा डिस्ट्रिक्ट इउथ ज' जानानै बिथांखौ जे बुंफिननो नागिरदों। बिथाङा जोंनि जे बे पर्बतजरानि सालमुराखौ बुखुनानै गोदान साल बिफां गायफिननो नागिरनायखौ जोङो
डिस्ट्रिक्ट इउथ प्रेसिडेन्ट बिथाङा जोंनि बे फटबरजरायाव जे इलेक्सन गेलेफैनो नागिरदों गेलेफैथों गणतन्त्र हिसाबै बेहा गेलेनायनि मोन्थाय दं बयहाबो बे हिसाबै गेलेफैथों दा गेलेफैनायनि उनाव बियो मोनथिगोन जे गावजों जोंनि फटबरजरानि सापर्टारफ्रा बेसेबां दङ दा जों बेखौ मस्ट वेलकाम खालामो गेलेफैनायाव जोंहा जेबो उसुबिदा गैया नाथाय रिजाल्ट मोननायनि उनावसो बियो मोनथिगोन गाव जे फटबरजराया माबायदि बेखौहाय बिथाङा जे बुंदों जोंनि फटबरजरानि साल बिफांनि मुराखौ बुखुनानै गोदानै गायनो होननानै आरो इलेक्सन गेलेनो बिथाङा फटबरजरानि साल बिफांनि मुराया बेसे गोरा बेखौ बियो सिनायो नामा मोनथियो नामा बियो फटबरजरानि साला माबायदि गेलेफैथों जोंहा बेखौ वेलकाम आरो जों बिपिएफआ जे बेसेबां साखा फारा जानानै दङ बेखौ बे मोनथियो नामा आरो जोंनि फटबरजरायाव रायजो राजाया बिपिएफखौ बेसेबां सापर्ट दं फेरेंगाया दिनै मोनथियो नामा बियो गामि गामि हाबनानै नायदों नामा जोंनि फटबरजरायावहाय गामि ओनसोलाव हाबनानै जों बिपिएफखौ जे जोंनि फटबरजरानि रायजो राजाया बेसेबां मोजां मोनो आरो मैया जे इउपिपिएलनि जयनिंआव एक्स एनडिएफबिआ जयनिं खालामदों इउपिपिएल दोलोआव बिसोरो सोरबा निर्दलीयनि आरो सोरबा बिजेपिनि बिसोरो गावसोरजों गावसोरनो हाबलायगासिनो दं जयेन जालायगासिनो दं आरो बिसोर थांनायावथ' जोंहा बिपिएफ दोलोआ जेबो खहा जाया ओंखारथावा आरो फैबाय थानाय इलेक्सनाव बिपिएफ हान्जाया 100% देरहागोना बे रोखा